आसलते मानो इदि गरम जायो बे सिख्लाया बे हिन्जावा मानो इदि गरम जादो इदि मानो बाब्राबला बायदो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बाजैनि गरम भिडिअ बाजैया एसेबां गरम जादों देहायानो गरमथार मा जायो मा दोनो इसो मिथिगो आदायाबो मा जाहोयो। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होनबानो गासैबो खोथाखौ आं फोरमायजोबगोन। फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लाना फैनो हायो। हाबाब बेसे गरम जादों बाजैया गोदान गोदान हाबा जानाय नामा बारा गरम जादों नामा बाजैया। फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लाना फैनो हायो। बे भिडिअआ सासे बाजैनि देहा गरम जादोंनो गरमथार जादोंनो देहाफोरा मा जायो मा दोनो इसो मिथिगो। गरम जानायनि मोनसे भिडिअ बानायदो रिल्स एसेबां गरम जादोंना बाजैया। या बाजैया मा बिमा बिफा गैया बिब' बिनानाव रावबोआनो गैया नामा एसे बे बाजैया रावबो गैया नामा बिदा फंबाय बेवाइ बिगुमजो बिहाव आरो गथ' गथाय गैया नामा लाजिनायानो गैया नामा गन्थङाव मा दं एसे सानैसो भिडिअ खालामनांगौ सानै हय भिडिअ खालामनांगौ ससियेल मिडियाफोराव आगारनोबाथाय ससियेल मिडियाआव आगारनोबाथाय सानै हय भिडिअ आगारनांगौ। बाजैखौ बुंदों बाजैखौ आरो सोरबाफोर आगारनाय सिख्ला हक ना बाजैया देहा फानो नामा गाज्रि सोमोन्दो लाखियो फालांगि खालामो नामा ना ओंखायसो फालांगि खालामनायखायसो बिदि भिडिअ आगारदो नामा बिदि भिडिअ आगारबासो जायो नामा बिदि बिदि आगारनानै मोजां मोनो गोसोफोरखौ मा खोथायनो नागिरदों नोंसोरलाय गावखौनो गाव आं हायो नामा नोंसोरल' हायो नामा बिदि भिडिअ खालामनो। लोगोफोर बिदि खालामनाङा भिडिअ बहुद खोथा थायो मान सनमाननि खोथा थायो बिदि खालामबा बिदि थाब खोथिबासो जायो नामा फेन्दा खोथिबासो जायो नोंहाल दं नामा बिदि फेन्दा गुफुर। नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो नोंसोरनि अननायाव। एसेनोसै लोगोफोर।